आसोल आंखौ माबायदि नुयोब्रा मानसिखौनो एकदम नाफाम गेसावसो नुखायो। ए सत साला आंखौ बिदि बुंबाय नोङो? आंखौ बेसे साफा साफा सिख्लाफोरा नायो, नों बायदिखौल' नायखाथारा। गावखौथ' गावखौ एकदम सैमा गोथै जाग्रासो नुखाथारो। होद सत साला बारा जाबाय नोंनिया। आंखौलाय मानोथो बुंग्रोना लानांगौलै, दासो मोनदां मजाया। गावखौनो गाव बोद हिर' बायदि नुयो मोनथारदोंमोन बे। मा आं गावखौनो हिर' होनदों नामा? बारा दं देखायनो नङा गथ' फिसा एकदम सोबानानै थावख्रि गिदिंहोगोन आं। नोंसानि हाथासुनि मोनजागोन मिथिबाय? मोनजाफेराखैबा। बारा बखिनाङा बुरबेक साला। नोंखौसो दानो थां सोबानानै नोंनि हिन्जावनि दख'ना सिङाव मोनहैगोन आं। गामोन्दा आंजों गामोन्दा नैबे रामसिं गेल्लाया गेल्ला नङा मिथिबाय? सैमा गेसाव जाग्रा साला, जुनारनि फिसा हांगोरमोन दा। ए माथो बारा बारा बखिगासिनो बिलाय? नांमारगोन नामा नोंखौ? नांमारगोन मजाया? ओरैबायदि बुगोन नोंखौ खि गोरलै गबाबो गारनाय नङा बेथा। बारा एदावनो लाखानालै नोम्फाखौ एदावबाय थां। मिटारा एसे दावखोबा गैलासो नोङो नै मिटार गाज्रि जानायखायसो बारा दावखोआखै। मिटारा एसे दावखोफ्लांनांगौबा गैला नोङो। खिज्राय लांजोबगोन बाबु, हासुगुलांजोबगोन। दुनियायाव नों बायदि सैमा गेसाव जाग्राखौ आमदानि नुबायलां। दुगा माराल' बुनोबो हाया, एख' गैया रानखेंखें खर' गोजाजा खानाय गोजाजा एख' गैया। हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रायानोसै खेबसे होगासिनो खि गोरलै गलायगोन दानो साला। खेबसे सौगासिनो नोंनि हिनजावनि दख'ना सिङाव मोनहैगोन आं। सवाद साला नोंखौ होमारसिगोनलां। बांद्राय बखिगासिनो नङा। मिटारा दावखोबाय आंनिया मिटारा मिथिबाय? साला दानो नोंखौ लोगोबाबो दुमनासो थांगोन नों दा बाराबा। मा नों आंखौ इयुन सानो नामा? मा आं गिग्रानि फिसा नामा? नैबे फान्थाव गेलाया मोसानिसो फिसा, मोसा मिथिबाय? गिया रावखौबो अख्लाबजोबो मिथिबाय? दिनै रागाजोंबो बुलायथ'ला दे दिनै सनिबार। गाबोनो नङाबा समनिया बुलायसिगोन दे समनिया। समबारै जागोनथ'। जायो समबारै रेडि जाना फैखा। आंबो रेडिखा बुलायनो नोंजों एकदम सौख्लाजोबगोन आं नोंखौ। नैबेयाव खालामना फैबावसिगोनसो आसला फान्थाव गेलाया। दे फै सोरहाय नायनोसै।